साननै सानथामावनो माबाबो गोसथोबाय लाबायबो खारबायबो फात्तामोन खारलायलायनाय जादों आरो फार्स्टआव खारनानै बिसोर बबे जायगायाव थाहैजेननाय राङापारायाव साइकेल बोरायरायाव लानानै खारनायखौ नुवाखै माबायदि साइकेलमोन गारिबो गैया इनाव थांनानै सोंलाय साइकेला माबायदिमोन जिन्स साइकेल आच्छा आंना फालियानो हाबजालायदों बेसे टेनसन जादों आंबा जेनेबा लांखाना थांनायाव साइकेलाव साद्रायना हाबदों औ ओमफ्राय जेनेबा बै समावहाय नोंसोरो साइकेलजों बेसे गोजानसिम थांनाय बे समाव गारि गुराथ' खममोन खोमा नङा जेनेबा बिनिफ्राय थांनायाव नङा राङापारा टाउननिफ्राय गारिनिफ्राय ओंखारनानै ओरैजाय तरा बिलुनो औ बेसिम साइकेलनिफ्राय साइकेल लाना थाङो बिमायाबो माबायदिब्रा साइकेल बोरायरायखौनो होयो हिनजाव गोदान जालाय सिनाबोना मोजांना खबरा मोजां बेसे बुरजा फुनायानो हाला मानोबा हौवाफ्रानो मोजां फुवाखै नालाय आच्छा गाबोन इसोरसो फुनो होनांसै औ नोंजों मोनसे खोथा रायलायनो आङो नोंना न'आव बहाय जोंना न'आ औ धनसिरिपुराव नङालै जोनोम जायगायाव सोंदां दार्जिलिंआवसो आच्छा दार्जिलिंनिफ्रायलाय बेसे गोबाव जाखो बेयाव फैनायालाय गोबाव जाबाय 20-25 बोसोर जाबाय 20-25 बोसोरसो आच्छा एक्सुवेलि नोंना जोनोम जायगाया अबावमारमोन ताराजानावनोमोन एक्सुवेलि नोङो मा लिरोमोन सिगां बिश्वकर्मासो ना बसुमतारी जाबाय आच्छा माबोरै जायो गोदोनि समावथ' एसे नायनायना नों खावजालायनायमोनब्रा एसे नायजालांनाय एसे खावजानायबो नायनानैसो खावो नालाय नायनासो खावदों औ मोजां मोनलायनाय ना मा लायनायमोन फालाय नोंसोरलाय हौवायासो मोजां मोनदों खोमा आं बारा मोजां मोनाखै अब्लाबो नायजानायमोन बे जेनेबा बै समावथ' जेनेबा नेपालिफोरालायनो बर'फोरनाव फैयामोनलायनो बेयाव जेनेबा फैनाय समाव माबा मोनसे जादोंमोन नामा नांलायनाय खमलायलाय जायाखै जेबो जायाखै पात्ताखौनो मोनाखै पात्ता मोनाखै नालाय मोजांसो जाबाय आच्छा होमबा दायो बोरैजा खबरा मोजां ना खबरा मोजां औ फिसाफोरनि आबा ओमफ्राय दा जेनेबा नोङो दे लाग्रोदो दे ओमफ्राय दा नोङो मा होनो फिसाला साबेसे सानै फिसाजोफोर फिसाजो गैया दा मालायनिखौ लाबोनांसिगोन औ दाथ' जेनेबा नोंथ' जेनेबा मोनसे समाव नेपालिमोन दाथ' जेनेबा बर'आव फैबाय बेयाव नों मा बुंनो सानो बिदिनो मोजाङानो सोलिबाय आरो संसार जाबाय नालाय मोजां सोलिखागोन जेनेबा फार्स्ट फैजेननायाव माबायदिफोर जादोंमोन बा माबाफोर प्रब्लेम मा जानो ओंखाम ओंख्रि संनो रोङा मालायनि उदाबाव माबायदि जोंना माबायदि बिदिनो जायो आरो फोरोंलायनाय सोंलायनाय एसे खस्थ' मोनदोंमोन नामा होमबा फार्स्ट समाव बिमा बिफानाव मावालासिनो जानाय नालाय बेयाव मावनाय खस्थ' मोना माथो ओमफ्राय जेनेबा फार्स्ट फैजेननायाव माबानि भाषानि सायाव माबा मोनसे एसे उसुबिदा जादोंमोन नामा उसुबिदायाथ' आं एसेबाबो रोंखायोमोन सिगांनिफ्रायनो गामियानो जाबाय नालाय दासो बावग्रा जाबाय नेपालिखौ बर'खौबो नेपालिखौबो ओमफ्राय दा जेनेबा हाबा जानाय खै बोसोर जाखो होनदों हाबा जानाया जाबाय 20-25 बोसोर बारासो जाबाय दा जेनेबा नोङो सानो नामा जेनेबा बर'नाव फैनानै आङो माबा मोनसे खोमाबाय नामा बा माबा मोनसे जाबाय नामा होनना सानो नामा जेबो साना साननायानो गैया मोनजानांगौ मोनलोंनांगौ थानांगौ बेनो आरोखि दाथ' होनबा फार्स्ट फैजेननायाव जेनेबा माखासे नेम निथिफोरखौ एसे सोलोंनो थाखाय एसे प्रब्लेम जादोंमोन नामा एसेबाबो बेलेगनि माबाखौ एसेबाबो खस्थ' मोनखायो गाव गावनि बायदियावबोलाय जानो अब्लाबो जेनेबा फैनाय समावहाय जेनेबा न'निफ्राय माबा मोनसे बादाफोर दंमोन नामा गोदो दंखायो सोर बांसिन बादा खालामदोंमोन बिमा बिफाया पात्ता मोनाखै रावबो पात्ता मोनाखै साननै सानथामावनो जानाय नालाय अबा पात्ता मोननो ना गोबावजों गोसोथोबासो मिथियो साननै सानथामावनो माबाबो गोसोथोबाय लाबायबो खारबायबो पात्ता मोन खारलायलायनाय जादों आरो फार्स्टआव खारनानै बिसोर बबे जायगायाव थाहैजेननाय राङापारायाव
माने थांफेराखैमोन साइकेल बोरायरायाव लानानै खारनायखौ नुवाखै माबायदि साइकेलमोन गारिबो गैया इनाव थांनानै सोंलाय साइकेला माबायदिमोन जेन्स साइकेल आदसा होमबाथ' बै समाव सिगाङाव गाखोनाय ना उनाव गाखोनायमोन नोङो उनावसो खिला दंमोन आरोना आंना फालियानो हाबजालायदों बेसे टेनसन जादों आंबा जेनेबा लांखाना थांनायाव साइकेलाव साद्रायना हाबदों औ ओमफ्राय जेनेबा बै समावहाय नोंसोरो साइकेलजों बेसे गोजानसिम थांनाय बे समाव गारि गुराथ' खममोन खोमा नङा जेनेबा बिनिफ्राय थांनायाव नङा राङापारा टाउननिफ्राय गारिनिफ्राय ओंखारनानै ओरै मा तरा बिलुनो औ बेसिम साइकेल थांदों साइकेल गोबाव मोनखो गावसिना राङापारायाव न'नि मानसि दं नालाय औ माबा दङ मा होनो बिमाय दं ओमफ्राय साइकेल लाना थाङो बिमायाबो माबायदिब्रा साइकेल बोरायरायखौनो होयो हिनजाव गोदान जालाय सिनाबोना जाबाय दे बावबायबो ना ओमफ्राय जेनेबा नोंखौहाय सोर बांसिन जेनेबा न'आव जेनेबा बिदि थांखुमालायनायाव नोंखौ बांसिन सोर जेनेबा रागा जोंनायमोन बिदाया बिमा बिफायालाय बिमा बिफायाबो रागा जोंदों नुवाखै नालाय औ थांनानै गोबाव थाबाय अबाव रागा जोंदोंना मादों रावबो फात्ता मोनला बिदाया नागिरदों नागिरना मोनासै मोननो औ ट्रेनाव थांबाय नालाय अबाव मोननो आरो बै समावथ' फन दंना गैयामोन फन गैया फनबो गैया लाइजामबो गैया जेबो गैया औ बिदि आरोखि ओमफ्राय दा जेनेबा नोङो मा बुंनो सानो होमबा दायो जा नैबे दिनैनि बोथोराव जे ज' रायजोआ माइ गायबाय बेनो आरो खोथिया फुनाय बिराद खस्थ' मोनदों हौवाफोरा खोथिया फुनो रोङाखै नालाय हाब्रु खाराबो खारा खस्थ' मोनदों एसे हौवाफोरखौ रायदों आरो जों आदसा बेलेग बोसोराव माबायदिमोन बेलेग बोसोराव बिराद मोजांमोन देग्लाय बिराद गाज्रि फुननो हायाखै ना होमबा दायो जेनेबा नोंना जेनेबा माखासे हिस्ट्रि जादों आरो जेनेबा खारखुमा लांनायावबो साइकेलाव मा होनदोंमोनलाय सारिया हाबदो होनदों नामा नैबे जामादैजोंनो आङो बिराद सिगांनिफ्राय आङो रायज्लायनो सानबाय थादोंमोन खिन्थु रायज्लायनाय जायासै दिनै रायज्लायबाय माखासे खोथा मादैया गाज्रि मोनबा मोनबायसै ना मा सानो जेबो मिथिला आङो थेवब्लाबो मादैनि माखासे जारिमिनखौ सोंनानै रायज्लायनानै दिन्थिबाय आंबो बिराद गोलोमबाय दिनै माने रायजोनि बे खामानि मावनो ना खिन्थु मादैया माखासे जारिमिन जाबायनो दंनो आरो थेवबा माखासे खोथाखौ बुङासै आंनो खोन्थायासै थेवब्लाबो आङो बेखौनो ससे दिन्थिबाय दै नोंथांमोना गाज्रि साननाङा बे जाहैबाय मोनसे ओरैनो जेनेबा मादैनि माखासे जारिमिनखौहाय आं एसे सोंनानै लाबाय आरो मा जाहैबाय माने बिमादै नालाय आं एसे जमखायोबो मालाबा माने एदावोबो एक्सुवेलि मादैया नेपालिमोन दा जेनेबा बर'जों हाबा जाफैदों नालाय बसुमतारी जाबाय आरो दहाय मादै होनना लाखाबाय दा गोजोननाय थाबाय दे बयनिसिमबो नोंथांमोना जुदि माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव निस्सय लिरना हरदो जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय होमबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे नोंथांमोना माने भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा शेयार खालामना होदो अके आरो बाय